ओमफ्राय जों माइ हाग्रा फुहैनो नागिरदों आरोना दायो खावरदो दे थाब दै लाबाय अनुष्का गालांसैलाय नोंखो गालांसैलाय औवा थांसिङा हा मेरला दंखायो मादै हरनायालाय हरबावो आंनाव दाबो सानै साथामसो दङ गोसथोनाय आदाय सुवा गाज्रिथारलै बेना सिखायानो दंमोन हनै अबाव सिखा लाखो नोंलाय मनायाव नांगौ सिखा फिसा पाइनापल दे जानाय नालाय जाग्रोलाय गोदै नङा नङाथाय दाबायदियाव बारा गोदै जायाना खैलायलायदों आनारस गोमोन मोननानै थादों नैबेहाय नै आनारस फिथाइ खानोसै सुवा देन्जारथारलै बेना मोस्रोमा हाथ मोस्रोम दंसोगारो ओमफ्राय जों माइ हाग्रा फुहैनो नागिरदों आरोना दायो खावरदो दे थाब दै लाबाय अनुष्का गालांसैलाय नोंखो गालांसैलाय औवा थांसिङा थांनो नागिरदों होनदोलाय दे होनलाय होनद' होनद' दुगिया गरम मोनथारदों गाइखेर जानानै दासो गाइखेर जाखांदों साला ओइ थाल्ला बैसो आदाय सुवा गाज्रिथारलै बेना सिखायानो दंमोन हनै अबाव सिखा लाखो नोंलाय मनायाव नांगौ सिखा फिसा नैबेसे गोमोनसिन नै बिनिफ्राय एसे बेखौ लासिनदो होमबा बेखौ सिखा खंखाय दं नै बेयाव सिखा खंखाय माइ गोसोम गोसोम गोजौ गोजौनो दलबसे नै बेयाव जायफ्रा दिनै दैया फिसासो नै बेसिम लोमफैजोबदोंमोन मैया दैया आइ नै जों थांखांना देरबावदोंसो दां ने देरबावदोंब्रा एसेबां बिदि नङामोन नायदो माजों दै फैदों आयु ना मोनसिगोन ना नालाय माबायदि मैया जि गिदिर जादोंमोन दैया मा नागिरबाय थाखो थाथ'नानैलाय बबेथिं no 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 गोरलै गथ'नो खाराखै नालाय बाथोन जानो दा बाथोन गुमा संग्रा ना गुमा गुसेबसो आथिंखौ ससे ससे गार दे बेखौ दाबोखौ बोखाजोब ना गुरबा मोनबावसिनोसो दां बेयाव दालाय दै गैयाखाय दै दंखायो माथो दाबोसो आइ दांफैदों दां बेखौ मोनफा मोननैखौ माखौबा थांलाया अखा हायाखै नालाय दिनै आयु जि लेवारखा हनै सोर नों माजों फैगोन दा दायो हाग्रा फुनो फैलायबाय आरोना ओमफ्राय
हाग्रा एवस्रांखांबाय आङो दुब्लिनि बै आलियाव थानायखौ मेंबाय नै दा मेंबाबो उफाय गैया हालुवानि फिसा मावनानै जाखानांगोन नङा होमबा लोगोफोर सिगाङावलाय सेंग्रा समाव बेराय मोनजायोमोन बिदिनो सेंग्रा समावलाय माथो बुंनो आरोना हाबा जाबालाय मावखानाङो गासिखौबो नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय दा बेनोसै दा खेथिनि दिन नालाय खेथिखौबो एसे माने माइफोरखौबो हाग्रा फुवाबा माइफ्रा जानो नागिरा नालाय ओंखायनो हाम्फेजांजों बै दै हाबै जायगाफ्राव एसे हाग्रा जानानै दं हाम्फेयाबो नै फुगासिनो मुथा खाथुम गारहरदों माने राननायनि आरोना हाग्राया देनां जोंहा माहाजोन जाबा बेरायहैगोनलै गवा बेंगलर चेन्नाइ थाइलेण्ड दुबाइ गोजान जायगाफ्राव बेरायहैनो हागोन दे गुर लाबा एसे बुथुमनानै लाखानांगोन ना दायो लागाव दे नोंनि थाखाय सासे लाबोबावगोन आङो खामानि मावग्रा लोगो बांद्राय खस्थ' मोनद्रायबायना गोदोबा बिमा बिफानाव बिदि मावनांगोना मावनाङामोन बेचारा दायो मावनांगासिनो दे हौवानि न' मोनफैनानै थिखादार साख्रियावला हौवा हाबा खालामनो मोननायबासोमोन नोङो थिखादार हौवाजों थांनायबासोमोन आराम बहाबा डिस्क' क्लाबफ्राव लंपेन्ट गानै बेरायहैबाय थानो हागौमोन बरियानो नोंलाय मानोथो लांफैलाय बेरायनोलाय दालाय लांजालाबायो सोरबा माबानानै फसन जानानै लाना खारबालाय सोरखौ मोननांगौ आलाय फाग्लानो हा मेरला दंखायो मालाय हरनायालाय हरबावो आंनाव दाबो सानै साथामसो दङ गोसथोनाय मोनायाव रायलायखुमाबाय थायो आङो ओमफ्राय फात्ता मोना जा गरमखाना नै सान्दुंआ रोहो सान्दुं गैयाबाबो ओमफ्राय दायो जोङो माबा फिथाइ जानो नागिरदों नोंथांमोन नायलांबाय थाबानो जाबाय सानसे मावनायानो लोल' जाखाबाय जागोन जिरायनोसै सरखारनि कारपेट बखानायाव रैमालि फिथाइ माबा फिथाइ नङा बियो रैमालि फिथाइसो रैमालि नामा बियो आनारस दा सानजारि बावदायासो जागोन सानजारि आङो सानजारि न'आव माथो माहाय थांनो होननायसो थेम जाबाय नामा माना मायदि आं बिदि रायलायाथ' जाबाय दा लोंनो गगोन माबागोन आन्दायगोन बे गगोन सोलायलाबायना लोंदो जों दसेल' फुनोसै नैबे दब्लायसेखौल' हादों जोंनालाय बिराद रोजामोन हाग्रायानो दा फुङावल' जादों नालाय पाइनएपल दे जानाय नालाय जाग्रोलाय गोदै नङा नामाथाय दाबायदियाव बारा गोदै जायाना एसे गोखैसो जानो नागिरो गोखै नङा गोदै खानायजों थालाय नै बाला हिनजावफोरनि बायदि हौवाफोरनाव खानाय थाया Sasap, okra marah sada. Mana kau lo zazu buat sih. Jangan marah sada zazu tayar nak kaisnya. Senapa anarosa. Senapa mana boba zeliya mazang. Iya, lagai dia. Ada kilala dong. Kalau macam itu harus mendang.
संख्रि मोननांगौमोन एसे लगे लगे खानानै जाजायाब्रा जों लगे लगे खाबायना दोननांगौमोन सानसे माना गोदैसिन जायो मा होनदों भैरब कुन्द होनदोंला आं भैरब कुन्दआव थाङैया गोबाव जाथारबायना सिगाङावसो एसे बेरायहैयोमोन जोङो हिन्जाव लायै समावबो बिदिनो शुटिं खालामनाय समावबो थाङोमोन गैला दा हिन्जाव लानायनिफ्राय जिन्ज्रिजों खानानै दोनजानाय बायदि जाबाय बेरायनोबा हायो आङो दाबो गोसोआलाय आंसो बेराया बारा सिख्लाफ्रालाय बेरायनो लिंहरो सोरबा सोरबा लिंहरनायालाय ओरैनो आरोना एलबामफोर बानायनो शर्ट मुभिफोर बारना जोंसो नामा बारनानै जोंखादां मानसिया आयौ रे मा बिराद गोसो जायाखै मानोबा भैरब कुन्दआव थांनानै आराम लिभार कट दाउ बिखा बादाम एवनाय ओरै दोनबाय बियारा लाखाबाय दा कार्टन मोनसे गारदावबाय था बिन्दासनो जानो नोङो बादाम गोबाफिनग्रा मानसियानोसो बिराद लेथ्रा बे मानसिया बिराद मोजां जादों बे थान्दा हिन्जावखौ गोबादै गारहोग्रासो आं गारबावासो ओमफ्राय मुगैनानै ओमफ्राय बिमाया गारनांबाय आरो लेथ्रा बिराद बिदि जायो मानसिया बियार लोङो इयो बियारखौलाय बयबाबो लोंखागोन दा लोंबाबो हाया इयो गिलासेयावनो दसेनो फेलाबायो फाग्लासो होनाबा मालाय बायदि नम्र देखायनानै ओमफ्राय बेलेग नङा अबेबा न' सिङाव थांनानै बहाबाफोर हाग्रा बारिफ्राव लोंहैनांगौ होमबा लोंनायखौ लोंनाय होनखानांगौ लोगोफोर मिथिबाय माने लोंनायखौ लोंनाय होनाबा एसे एनै लोंनायखौ लोंथारा होनना बुङोब्ला उसुबिदा जायोना मालाबाफोर आलासि जायोबा नोंनो होआबा नायख्रख्र थाबाय थादों लोङा होननानै लासिगोन खाजा गोबायो आरो ना लाजिबा खाजा गोबायो बिहावनावबो थांनानै लोंनायखौ लोंनाय एसे एनै लोंनाया जेबो नङा खिन्थु लोङा होननानै खिन्थु लोंखुमायोबासो बिदिबासो गाज्रि आरोना एसे एनै लोंनाया जेबो नङा बेखौलाय होमबाबो मा बियारखौनो गोबाफिनलायलाय बियारा जेबो जायाब्रा उदै गेस जानायफ्रासो मोजां माबासो गोबादों खेबसे गेस जाया बियार लोंबा गेस जाया फुङोसो मानसिफ्रा ओंखामखौबो जानांगौ आरो खिन्थु जौ गोजाफोर लोङोबा लिभारा गाज्रि जायो आरोना किडनेप लिभारा गाज्रि जायो डिमेज जायो लिभारा डिमेज मा डिमेज बेलाय माबा डिमेज जायो ना डिमेज बेलाय डेमेज जायो लिभारा डिमेज जायो गोजा लोंबा सेरेब लोंबा मोदोम बुयो बियार लोंबा बुयो बारा इउज खालामनाङा बेफोरखौ एलकहल्स नालाय मेंबा ओरैनो माने मोनायाव साख्रुब सुख्रुब मोनोना खामानि मावनायफ्राव मालाबा स्लाइट लायो आरो आङो बिदिनो एसे बेखौल' खोना थांसै जोङो ने जि रोजानले हाग्राया दै मोनैखाय जादों दाखालि साननैसो दै गैयामोन ना जोङो खानाय सानाय गलांजोबगौमोन खानाय सानाय खुरजोबगौमोन दाइल'खौनो फोरोंबाय आखा सिख्राथार इयो मानसियानो खामानिखौनो मावथारा दाबो आंजों रायजानानै लाबोजानायसो नङाबाथ' बेरायनोल'सो नागिरखायोसै खम थांबाय जोङो सिगां रेल लामा होबथानायफ्राव ओरै अरां ओरै रौता अबेबा बासुगाव सालाखाथि बेफोरथिं क'क्राझार मानि बड'लेण्ड मोनगौबानो आंलाय सानदोंमोन देनां बड'लेण्डफोर मोनमारबायोबा आलादा स्टेट जायोबा आलादा रायजो जायोबा बिदिनो बड'लेण्ड आर्मिफोर जाबा स्रायनो सोरनिबा अफिसारनि फिसाजोखौ गथायनानै लागोन सानलायदोंमोन आङो जादो दाना फिसाखौ नै बिखुंलामबाबो आग्रो मोनासै दाना बिराद बोरायखानाय होनबाथ' नोङो खमबाबो 80 बोसोरनि बारासो जाबाय आंना 80 बोसोरल' खमद्राय बावबायसो गोजान बड'लेण्डफोर मोनबाय बायनाय मोनबा बेफोरबायदि खामानि मावनाङाबो जानो हागौमोनदां हाग्रायानो नै बिराद हाग्रा दङ नायलाय बिदियाव खि माइ फिथाइ जायोलै
बै नालाय मोजां आरो नै बिथिं नालाय गोजौ जाबाय आरो दलहा नालाय बिथिं एसे बे दैया माबाबानो दै हाबनानै थायाबानो हाग्राया अभार जायो जाम्फै गैयाना बेयाव अखा हादैल'सो मोननाय जायो ओंखायनो हाग्रागासिनो दे माबा सुदो रं नाम्बार लोगो हमनो लेंहरगासिनो दंथारो आंखौ माबा थांनांसिगोन आं थांदो थाथ'दे थांग्रोसै आं